Good evening. Good evening, लोगोफोर. दायो दङ नै हिमालयाव. गोबां राइडार्सफोर फैदों दायो आफार आसामनिफ्राय तेजपुर, गगामुख, धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय राइडार्स लोगोफोरखौ दानि जानो गोनां थार्ड DRM राइडार्स मिट बेयावहाय दा लोगोफोरखौ गाइड खालामलांनोसै. सन्जय र धेमाजिनिफ्राय नै सन्जय फैदों. ए लाइक होदां लाइक. हेलौ कामिं फ्रम नै माबा मा होनो DRM ना? औ DRM. DRM फैगासिनो दं. ओमफ्राय सालथेखौ लोगो मोननानै बहुत गोजोननाय थाबाय. DRM थांनायसै आरो एरबुन दासे स्टप टकिं नाउ. Yes, live coming. Yo! Hi! They are coming from Tezpur. I'm from Guwahati. Brother is from Guwahati. Yeah. Hello! I see you, brother Hello, Vishal brothers. and Yo! David and Rubul from Guwahati. Oh. Hey, hi, आपका नाम? गौरव. ओरैबो दं नै. Around like खयजनासो? खयजनायैसे? Hello! Brothers and sisters. Yeah. I love you so much. Yeah. আৰু ইয়াৰে তো কি আছে বুলি মইতো অসমীয়াতে ক'ব ই হেভ এ ইউটিউব চেনেল না সাবস্ক্ৰাইব কৰিব আৰু শ্বেয়াৰ বি কৰিব. Yes. Gutka master. Moyniफ्राय दे. How many of you are coming from? We are like 15 people na. 15. Yeah. Hey, Gutka master. এতিয়া বহুত ধুনীয়া হ'ল না? টেংকিটো চেঞ্জ কৰিলে ন? টেংকিটো চেঞ্জ কৰিছে. গমেই নাপায়, একো গম নাপায়. চব চেঞ্জ কৰিছোঁ মই. হেণ্ডেল. स' बिथांमोना दायो माने ओंखाम पेकिं खालामगासिनो दं हिमालयावहाय. ब्रादार मा नाम फंबाय? गेरेमसा. नै लाइक होदां फंबाय. न'आव बहा? खाग्राबारियाव ना? आलासिफोर फैदों बिसोरखौ बै मोनाबिलिसिम दोनलांना फैनि आं. फंबाय नायबाय थायोना? दे फरायगासिनो दंना? मा क्लास? मेहेरा गाबोन फैगोन नामा? क्लास फार्स्ट इयार. अच्छा क्लास फार्स्ट इयार बङाइगाव. बेंटल गेटआव मा दं? डन बस्क'? ए बैयाव. बुजिबाय. Hey, गुटखा मास्टार. नै फंबायखौ नुफेरा दिनै लोगो मोनदां. लाइभआवसो फंबाय. माबा मोनसे डायलग हरदो दे. डायलगा आदामोना इंग्लिश मोनबाय फैखो बे हटेल हिमालयाव. फंबायमोना बा ब्रादारमोना धेमाजि, तेजपुर, बिश्वनाथ बिनिफ्राय फैबायथ' राइडार्स. आंथ' बेयावनो थाखायोब्रा. आं बेयावनो थाखायो. ओमफ्राय दा बिथांमोनखौ बै मोनाबिलिसिम गाइड खालामलांगोन आं. दे फंबाय. बहाय फैबाबो दा सानाव माबाखौल' लोगो सम बाइकआबो बिनिबो थाखायो. सानाव बदलना बे हिमालयाव दोननानै बिराद साबसक्राइबार लाबायब्रा. साबसक्राइबार बारायनो बहुद दंफैयो बियो. नंगौ. आरो लोगो थायो सासे सिनायगोन. मा लांफैदों नोंलाय? ओरैनो माने सोर राइडारफोर होननानै एसे नायफैबाय. ओमफ्राय नोंखौ नों ओरै साइडआवसो दङ नालाय. सासे ब्रादारखौ सिनायखायो आं. मा नाम? डेभिड. बेखौथ' आं सिनायखायो जेनेबा. बायसान्सआव जेनेबा नोंखौबो सिनायखायो. बेंटलनिखाना ब्रादारानो. क'क्राझार सिनायखायो आं जेनेबा. कमेन्ट खालामनाय जाया. दे फंबाय दे. देखायनाय जाया आरो ना माने. दे लोगो मोनबाय मोजां मोनबाय ना? S26 राइडार ना मामोन? बेनो. आं मिथिखायो दा. नों माबाखौ देखायबाय थायोमोन ना? माखौ? बै लावजिफोरानि माबा दंमोन ना? अट' स्टेन्ड. माबा दाम्पार स्टेन्ड ना? जोंनिनो बियो अफिसा. थाखायोमोन आरो
औ मालाबा लोगो सालायगोन आं खबर खालामोमोन ना महिन्द्र बसुमतारिसो खालामो आं नंगौ दे फंबाय दे मोजां मोनबाय मानो सोरखौबा होनो होनना बुंलायबाय हा होनो ना मानो होलाबायोमोन ना बुनो सोरो होलाबायोमोन ना आंलाय मानो थाखाय जाखो सानो बुखागोनबो दाय मावजाला सोरबा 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 औ गोदाव सोरावब्ला औ दे मालाबा खर'आ मोजां सोलिखाया खबर खालामनोसै दे फंबाय सना दे मा होनदों औ नुदों ए नायसै दे जायगायावनो दं बै मानसियानो ओइ आंखौ नायब्रा नायलाय नुवाखै न नुदों नायलाय गुटका मास्टारखौ नुदों साबेसे 15 जनसो जागोन नामा बाबु 15 जनसो बलथु थुरुन मोसाहारिबो सिनायो दा सोरमोनलाय थुरुना बेनिनो मेनेजार ओइ मानसिना जाखो हौरैने गवालपारा ने मेघालयनिया सिनायो आंनि लोगो जानाय नों लोगो मोसाग्रा दंबावोना बिरसिंनाय दंबावो सासे सिनायजोबो आं बेवहाय खिन्थु नामजोंहाय एडजास्ट खालामनो हाला औ औ ओंखामा बेयावनोसै सानहर नों दे संनानै जाया रुमाव हटेलावल' रुमावहाय जायो बैयाव बाजै हटेल गिदिराव मैया जाफैदोंमोन जाफैनायालाय चेनेला दा CR7 राइडार माने टिचाराव राइड खालामोन आरो ना नंगौ मा नाम होनदों CR07 चिरां 07 राइडार चिरां 07 राइडार ना दे जागोन दे साबसक्राइब खालामगोन आं दा औ बाइक लाबा उनाव दे बाबु दे जागोन दे आंना ओमफ्राय फेसबुकआव मा होनोमोनलाय आंना फेसबुकआव सेलभेसन नार्जारि हा सेलभेसन SALVATION नार्जारि माने बे एसियानानो सेलभेसन दाथ' जेनेबा नार्जारिखा नाम्बारखौ गोसो लाइफाव नाम्बारखौ लानो हाला आरो ना दामानि उनाव लानोसै मालाबा थुना हरनाय आं नाम्बार लानायालाय मा गिदिर बाथ्रा बेलाय बे एसियानानो बे सेलभेसन नार्जारिखा जेनेबा आं सानो आरोना एसियान माने जेनेबा माबा थायोना जेनेबा बसुमतारिबो थायो ओमफ्राय 26 माने जोंना रेजिस्ट्रेना 26 दा आंबो बाबु आइफन लानो नागिरदोंमोनब्रा बे लोखि फुजानि बन्दसो जाना दंमोन आदसा लादो बाबु माबानो हायाना लासै जागोन र' मालाबा बेरायहैगोन र' नोंसिनाव ओइ खाथियावनोसै लोगो दोनलांदोंमोन आदसा लोंनानै जालाना आदसा न'सिम दोनहैयाबाबो जाला थिगैनो दं बलथु ब्लक बड'लेण्ड हाइ गुड इभिनिं ब्र' थेंक इउ ब्रादार एन्ड गुड इभिनिं टु 16 राइडार हेल' डार्लिं औ फंबाय बलथु ब्लक बड'लेण्ड बहा दं ब्र' आं नै हिमालयानि लांगोनायाव दङ मुसकुल खालामसै दे स्पर्टसिम दोनना फैनायसै आं मुसकुल थांबाय औ रेडि मैं रेडि फैबाय फंबाय नोंसिनि खाथि जायो गुबुन गुबुन ओइ दनन भाई लाइभ दियासै बिसिनि खाथि जायो दनन होनो थेंक इउ दे औ दे दा हमना फैनो हागोन ना आंथ' बेयावनो थाखायो बिसोरखौ रिसिभ खालामदों औ दे बाबु दे बहा दं औ आं बेखौ बुंबाय रहित दैमारि हाय आदा हेल' फंबाय जकिं गेमिं हेल' आदा गुड नाइट अके गुड नाइट ब्रादार माल' थुंगे हाय हेल' ब्रादार बिलिफां बसुमतारी उइ आदा अहाय दं नोंलाय आं नै हिमालयानि लांगोनायाव दङ सानसुमा बड' किं साकेब बर' हाय आदा मा खालामदों नै आं लोगोफोरखौ दोनलांनो नागिरदों DRM नि बेनिसिम सानसुमा बर' किं हेल' ब्रादार हेल' सुनिन्द्र एस हेल' ब्रादार धनि जइन जालायबाय MB आग्लायनायखाय दे बाय थांदो दे ना दे फंबाय दे जइन जादो दे आबे नार्जारि दाना भिडिअ होथारला माथो ब्र' होगोन भिडिअआ जाबाय थागोन रहित दैमारि लाभ टु आदा थेंक इउ क्रेजि ममेन्ट जोंलाय हाबनो मोनगोन ना मोना आदा बेयावहाय राइडार्सफोरनि थाखायल' फंबाय हाबनो मोननाय नङा केमसिं नार्जारि हेल' आदा हेल' ब्रादार सोरांसा बसुमतारी हेल' आदा हेल' सुरेन्द्र हेल' बहा दं आदा आं नै सापागुरियावनो दङ सुराज मुसाहारि माबोरै दं आदा मोजां फंबाय मोजां आंसो बामब्लेमा सिनायखायोलै फंबाय ने नामानो देनजारलै नोंना 16 राइडार मेहेरा दंफैखायो मेहेरा दंफैखासै ने आदसा बे खबर लायालै साला बिराद आंनि एरा जागासिनो नुयो मानसिया आंसो बामब्लेमा समायदों दे आदा दे थेंक इउ मुजुम ब्रह्म बड'लेण्ड हिर' ब्र' थेंक इउ ब्रादार दे हिर' नङालै सुनेन्द्र एस मा जाखो आदा माथो खमायनाय हा ब्र'
नायनायसै ब्रादार फैफिननायबो जानो हागौ आंबो थांबाबो थांफानो हाबाय खिन्थु औ थांला थांलाना गारि थारि आंना दंजोब सौहैग्रोथोंसैल' ब्र' थाबोनोबो हानाय औ माबा मोनसे जागोन ना औ औ नै बावदोंसो आं लाइफआवहाय नै अर्गानाइजारा बेबो नै DRMनि क्वाडनि ब्रादार दनना बावदोंसो आं दहाय बुंनोहाय नों गाबोन थांदो बिदिबा आं गाबोन फुङाव थांसै औ औ मुजुम ब्रह्म बड'लेण्ड सुरेन्द्र मा जाखो हो आदा माथो खमानाय मा जाखो हो आदा माथो खमानाय बुजियाखिसै आं फंबाय किसार बसुमतारी हाय आदा हेल' हा অলপ আছে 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 কিবা আন কিবা বস্তু থ'বলৈ दा CR07 राइडार हाय ब्रादार आनसु बि ब्लग हाय ब्रादार बिरफुं हाज'वारि हेल' आदा माबोरै दं मोजां फंबाय किसार बसुमतारी मा जाखो आदा आं बुजियाखिसै मा जाखो होनलाबायगासिनो दं नै मानसिफोरा दा BR फान बाइकखौ देखायलाय ब्र' ए आंनि बाइकखौ नायनो बेनो नै आंना बाइकआ A16 राइडार लगायफैबाय ओमफ्राय बुस्थुआ औ ब्रादार लगायबाय थेंक इउ दे खबर लानानै हरनायनि थाखाय हाब्रां मुसाहारि गुड इभिनिं आदा गुड इभिनिं सुरेन्द्रआथ' दानफिनबायसो नै नार्जारि आदा गरम खबर सबरफोरा मोजां दा औ मोजां ब्रादार 16 राइडार दाखालि नों फन हरबा आं आदसा दे फंबाय जेबो नङा दे किशोर दैमारि EEMCआ सहैबायना आदा औ सहैबाय खोमा माखासेया सहैबाय बादि 50 बायदिया सहैबाय बादि जाबाय ओंखारनोसै साल दे जाबाय दे औ माहाय दं गुमै आं नै सापागुरि हाब्रां मुसाहारि वेटिं फर ब्लक दे फंबायमोन नेदो दे ब्लकखौ नेदो दे सुरेन्द्र एस मा जाखो हो आदा माबैया मा जाखोब्रा फंबाय अबाव दं ब्र' नै आं हिमालयाव दङ बबे जायगायाव थांनो आदा दादगारि मोनाबिलिसिम बेयाव DRM दैजिं राइडार्स मिट प्रग्राम जागोन औ बेयावनो आलासिफोरखौ दोनलांनि आंबो होलांखानोसै नोंनो थांफानायसै ना गारियाव दं ए दे बिराद बुरजा फैसा दंलै नोङो बेखौ र' ময়ো কৈ আছো हेलो मैं भी जा रहा हूँ अभी निकला मैं बेसे बुरजा दंरा फैसायालाय हाँ बेसे बुरजा दं दुइल' आदसा मैं भी जा रहा हूँ ओ गस्ला बखना औ हेलो यार इवेंट पे एक दोस्त के साथ जा रहा हूँ हाँ अचानक हुआ ना ये लोग को भी छोड़ के आएगा बोले दोस्त सोमखोर बरगयारि नोंबो गाबोन फैगोन दा आदा अन्थाइबारिनि फुटबल खेलायाव समखौ नायनायसै र' अन्थाइबारिनि फुटबलाव जों सम होलायनो हागोन ना हाया गाबोन डिसाइड खालामनायसै नायलांनोलाय नंदोंमोन कौन सा मेला हो रहा है थेंक इउ ब्रादार तरुन बसुमतारी बहा दं आदा नोंलाय आं नैबेयावनो दं सापागुरियावनो दङ हिमालय हटेलनि लांगोनायावहाय दासिमबो किसार बसुमतारी सोर दं राइडार्सफोर फैदों फंबाय आफार आसामनिफ्राय मिथिसार नार्जारि साना बड'लेण्डना आदाया बियो होजोंनो दं बेनुआव दङ मुजुम ब्रह्म माला हाबा जागोन गरम दा
दे बिनि फिननायखौ लाखानायखासो आं होनबाय आरो अनसु भिडिअ फै लोगोबोबा लैथो बर' लैथो बर' अबेनि सोरखौ सोंखो आंखौ सोंखो ना नों सोरखौ सोंखो ना बिसोरखौ जिपन नार्जारि असाय बसानाव बड'लेण्डआ गैया नामा नोंजोंलाय बियो होजों बेनुआवनो दङ बिक्राम बसुमतारी दे आदा दे मोजां मोजां सहैनो हाथों थेंक इउ सुदेम नार्जारि अ दिनै ना ब्र प्रग्रामा गाबोननिफ्रायसो माखासेफ्रा दिनैनो थांनानै थाहैखासिगोन आरो गुरुं बसुमतारी हेल' आदा नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनथारोलै माथो भिडिअ खालामथारला जागोन फंबाय जागोन बिलिफां नार्जारि मोजाङै मोजां सहैथों आदा अके दे दावहारु बसुमतारी आदा भिडिअआ गोलाव खालामा राइट ना औ खालामगोन बिरफुं हाज'वारि आदा नोंखौ नायगौमोन आं अ दे जाबाय दे अके लोगोफोरजों थांनायसै दै दोनथ'बाय थेंक इउ स' माच फर वाचिं आरो कमेन्ट होजोबनो हायिफोरा नोंथांमोन बयनावबो आं निमाहा बिबाय गाज्रि दामोनसै दे थेंक इउ फर वाचिं एन्ड कन्टिनिउ सापर्ट मी